आदसा लोगोफोर, दाथ' जों पिकनिक स्पटआव सफैबाय। दायो जाय फारा फारि हागौ गावबा गाव खामानिफोरखौ मावजोबदो। सोर मैगं हायो, सोर ओंखाम सङो, ओंख्रि सङो, गासैबो खामानिखौ साफा मोनफा रानजोबनानै लादो आरोना। नारजि बुदां, आं हेल्पार जागोन। आं बयनिबो खामानियाव एसे एसे हेल्प होगोन। आं मोनसेल' खामानिखौ थख' ख' मावाहाय। आं गासिबावबो मा मा नांगौ बेखौ होगोन। आं हेल्पारसो। ओमफ्राय आंहा मैगं हाग्रा, जेसेबां मैगं दङ गासिबो हाजोबनानै होगोन आं। ओमफ्राय आङो पापर एवगोनहाय। आं पापर जाना बिराद मोजां मोनो, ओंखायनो आङो पापरसो एवगोन दे। नंगौ नामा? नोंना खामानि थिग पापर एवनाय। आंबो हाफांजों मैगं हाफागोन। है मालाय सिख्लाफ्रा गासै गाव गाव खामानिखौ बासिना लाखाजोब्बाय। सोरबा मैगं होगोन, सोरबा मैगं सुगोन, सोरबा पकरा एवगोन। दा खोथाया जाहैबाय मा, जों सेंग्राफ्रा मा मावगोन? हा, जों मा मावगोन? मा मावगोन जोंना सोंदो। ओंखाम ओंख्रि संदोब्रा नोङो। थफिरा, माखौथो थफि गानबाय थागोन नोंलाय? थफिफ्रा खुमलाय, ओंखाम ओंख्रिफोराव संदो। बेनिफ्राय दे, खामानियाथ' जाजोबखाबाय बयहाबो। दे होमबालाय, ओंखाम ओंख्रिखौबो। अमा राजा, नों मा मावगोन? बे लाब्रा टिमनि मनिटरखौनो नों खामानि थिनबावबाय। आरे भाइ, आंनि माबायावसो भरसायावसो सिख्लाफोरखौ हगारदों। बिसोरखौ नायनाया आंनि जिम्मेदारिब्रा। बिसोरखौ गुमनांगौ ना आङो। सोर बहा थांदों, बबेथिं थाङाखै, सोर गाज्रि लामाथिं थांदों, सोर अबे हाग्रायाव थांदों, सोर अबे गुदुङाव थाखोमाहैदों, बेफोरखौ नोजोर होनाया आंनि खामानिब्रा, जाहाथे बयखौबो आं मोजाङै मोजाङै न'आव लांफिननो हायो। आरो बेखौनो आंखौ खामानि थिनबावो नोंसोरो। टाइट जायालै नोंसोरजों। देलै, नोंजोंलाय आरो सोर हाबावनो? ओमफ्राय बमब्रमा, नोंहालाय मा जाबाय थाखो? मा बिथिंजायल' नायबाय थाखो? एसेबां सिरियास टपिकआव डिसकास खालामगासिनो दङ, नों माथो खबरखौनो लायाखैलै? मा होनोब्रा, मैया गान्दु लायालासिनो उन्दुब्ला गोदोन लोरिना दङलै। जेथिंबो नाहरजाया, फारसेथिंलाय ज' नायजाबाय थायो। हा, नै नोंनि गोदना लोरिनाया हिनजावफोर थानायथिंजायसो गोदनाया लोरिदों माथो नोंनालाय हो? साला जानायनि जोब्रबा नोंना, जाब्रबो नोंना, हिनजावफोर नुबानो जाब्रबो। You are right, दंफब बयजोंबो अनजाथाव। बेनिफ्राय आंलाय मा खामानि मावनांगौ? नोङो बानलुफोर हानानै हो, पियासफोर हानानै हो, बानलुफोर देनानै हो। मैगंफोराव नांगोन ना, मैगं संनायफोराव बेफोरखौ मावदो नोङो। आयौ, आं पियास हानो हायाहाय। मा पियास हाबा दानो मोदै गगोन। मोदै गबा आंना आइब्रुफ्रानो सि गोसोम गोसोम जाजोबगोन। ओमफ्राय आं बानलुबो देनो हाया, मेगन हाबबाथाय जि आलौगोन। आइ, आं दै रानना होग्रा जागोन दे उनावहाय। आयु, दाउस्रि देलाय ना मा देलाय होनो, माबायदिखाना, जेरै नाम ओरैनो देलायस्रिस्रिखा मानसियाबो। ओमफ्राय मा होनाय जाखो बेलाय? खाजला गाज्रि जागोन होननानै बे पियास जाया, बानलु देया। आयु, बिदिखौ मा खालामनांगौ, मा खालामनांगौ? हा, बिदिखौ मा खालामनांगौ? आरो हमना लानानै बानलुखौ थिगसे देग्लिनानै दै एसे होनानै बानलु रोसिखौ मेगनाव होना होनांगौ बेफोरबायदि बांद्राय खिथिनाय सिख्लाफोरखौ। आंजोंबाथाय थोंबा थों, नङाबा बाथोनसोहाय बालनि। आदसा, दाथ' खामानिफोराथ' बयनाबो मोनसे नङा मोनसे जागोन, मावखागोन बयबो। खिन्थु मेन खोथाया बेनो जाबाय, ओंखाम ओंख्रि संनायखौलाय सोर संगोन? जोंथ' ओंखाम संग्रा मानसिबो लाबोफायासै। दे होमबालाय, ओंखाम ओंख्रिफोरखौ सोर मोजांसिन संनो रोङो, जाहाथे एसे गोथाव जायो, बे गोरों मानसिया संबानो जाबाय। दुम्फा जि गोथाव संनो रोंखायो। दुम्फानि संनाया गोथावथार जायो। औथ' आरो, दुम्फानि संनाया जा गोथाव जाखायो। ओंख्रिबो जा गोथाव गोथाव संखायो बियो। माथो नंनो दुम्फाखौलाय? दुम्फा अमा बेदर संनायाव एक्सपार्टखा। बेखौनो संनो होनसै, बेनो संनो। पाक्का जाबाय दे, दिल पाक्का। बालनि दिल फाक्का। साला नोमफाखा नोङो, नोमफाखा नों अमा राजा। साला गावबा मोनसेबो खामानि मावा, मालायखौबा जि सिगां सिगां बुंदों बियो। हाबाब्लै, नोंलाय मास्टार सेफखा दा, लकेल मास्टार सेफ। नोंजोंनो सोर हानो? बेनिखायनो नोंखौ थिनदोंब्रा। आरो अमा बेदराथ' नों एक्सपार्ट खा दा अमा बेदराव, नङा होमबा दुम्फाव? देब्रा सं दे। होमबालाय दुम्फावनो ओंखाम ओंख्रि संदो, नांगौ जायोबा गासैबो हेल्प होलायदो। ओइ मा, आंहासो ओंखाम ओंख्रि संनाय फाला मोनमारसै। आरो ओरैनो लोदोदो मानसिजों सान्दुं गोसा हां थिफुथिफ जाजोबथारगोनहाय आं। आयै, न' सिङावबा बेलेग खोथामोन, आं सान्दुं गोसायाव थैगोनसै नोंसोरजोंबो। दे दुम्फाव, भटआबो नोंनावनो बारा फैखाबाय, नोंनो संदो दे, जेबो नङा। ओमफ्राय आसोल मालायखौसो खामानि थिनगासिनो। नों मा मावगोन? नों मा मावगोन? नोंना गोदनाया लोरिदो ना, गोदना लोरिनाय बायदि दा बाराद्राय कुइसन सोंहरलायना नों खायलेंलें जानानै मा मावगोन मा मावा उनाव नुबाय थागोन नों। दे, गासिबो गावबा गाव खामानिफोरखौ मावलायदो ना मा बुङो? दे जाथ'बाय, अभार एन्ड आउट। अमा राजा, जा बरिंखाहाय, आं थाबाय थानो बाबाय। खामानियाबो जोबस्राखांबायथ', ओंखाम ओंख्रि मोनजादो, जा बेरायनो थांनोसै। नङा माथो, जेवगा मेवगा मोनजोबबाय आं बेयाव। होंगो दोंगो होंगो दोंगो मानसिफ्राबो एथ' बेरलै। थु थांसै दंफां सायाफ्राव। बे अमा राजालाय बहा थांनो नागिरदों? बे सिख्लाजों थाबाय थानानै नुथारबाय आं बेखौ। आं माथो हरनि बहा थांनो नागिरदों बिसोरो? आया मारै जा बहा थांनो नागिरदों नोङो? है बे लोखि जानाय हिनजावा बहाबा थांनो नागिरबा उनथिंजाय बे माथ'नानै खुजाथा खालामहरग्रासो जोंलायलांबायसो आं मानोबासो लाबोखानानै संलायलांबाय आं। खिनो थांनो नागिरदों आं, मा आंनो खिनायफानो थांफानो नामा? दे दे दे, सोंबाबो दाय जायो, थांबानो जाबाय आरो। गासिबो बालफोरा फनावनो बिजि, आंहालाय माला संखांगोन माला जाखांगोन? आयु रोंलायलांला आं, बागुरुम्बा डान्स मोसानो मोनगोन नंलाय लांबाय आङो लोंनानै। सन्थला सन्थला, फट' लाना होफैना जोंनो, नों ओरैसो दंबाय दङ। दाय ओरैनो थाबाबो नोजोर होयोलै सिख्लाफ्रालाय, खालि फट' फट'ल' र' फोरा थादो, बोरै थायो लाना होनसै आं। बेयाव फट' साफायजाया, बै दैमाथिं थांनि फै, बेयाव थाया। बा मालायफोरासो फटक लानो होननानै साफा फुरफा साफा फारफा खारजोब्बाय, आंहासो थै नों दुमफाव संनाय खावनायावनो बिदियावनो दिन थांसिगोन नोङो। बालसो रावबो गैलाहाय। आयु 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 आयु, रोंलाय लांलासां। ओइ दुमफावजों देग लाबोबाय नोंनि थाखाय, गोसोबायदि मेथाइ दामनानै होख्लायदो संनायफोरा। मोजाङानो जाबाय दे, बागुरुम्बा मेथाइफोरखौ दामना होदो, ओंखाम ओंख्रि संनायखौ होखावथारसै आं। ओमफ्राय जाबाय दे, बेयावनो दोननोसै दे, मेथाइखौ दामना होदो। आच्छा, मा मा ओंख्रि संखो? मा संनो आरो, सोरबा ना जाया होनो, सोरबा बेदर जायो, सोरबा बेदर जाया, सोरबा पानिर जायो, हालाय लांलासां। मानसिफ्रा सासेबो हेल्प गैफाया, ओमफ्राय आं हारसिंनो माखौ संनो माखौ दांख'नो मोनबाय आं, जलदि संफा। आच्छा, मानसिफोरा सासेबो गैला माथो, बहा थांजोबखो बिसोरलाय? र' नागिरहैनोसै। थांनो मोनाहाय मा नों, आंजों ओंखाम संनो थाफानांगौ नोङो, मिथिया आं, नङाबा संआलासिनो दलद थागोन आं। औ मोजांथारलाय माथो, बेयावसो दे, बेयावनो जिरायसै जोंहा दाउस्रि देलाय। एफा गोजानावलाय मानो फैखो दे जोङो? मिथिखाया नामाब्रा दाउस्रि देलाय, एफा भिराव आंहा आं थोनो मोनोलै, साइलेन्ट रावबो गैया दा, जोंग्राखौ रावबो नुलाब्रा, ओंखायनो नोंखौ बेयाव लाना फैदोंब्रा, मा बुजियाब्रा नोंलाय? रावबो गैयै जायगायाव लाबोदोंलायनो, हनै सिख्लाफोरा जोंनि उन उन फैगासिनो दङ। बे सोमस्रिया जेब्लायबो आंनि उन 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 उन, आंनि खाजायाव खाजा जाफुहां जानो डिस्टार्बलै बियो, मंगल ग्रह सनि ग्रह नांनाय बायदि मानो आंनि जिउआव नांना दंबाय दंब्रा बे हिनजाव सासेलाय, आं रोंलालै। मालै भाइ, माथो बेयासो गुथुर गु जाफैनानै दंलै। नोंलाय थाम्फै होदों नामा? आंनि थाम्फै होदों? नोंनि थाम्फैखौनो होनो होननानै फैदो र', एसे खायदा बोराय लानो होननानैनो जोंबो बिथिंजाय। बेयाव मानसि बुरजाद्राय, थुबै खनाथिं थांनोसै। बारा बाराबा आङो पिकनिक सिकनिक जायालासिनो थांग्रोगारगोन बेहाय। मालाय दाउस्रि देलाय, थु थु थु, जा बैथिं थांमारनोसै ना मा बुङो बंग्रा, बे मानसि गोजालै, थाजाया बेयाव। लाय ओंखाम ओंख्रियासो मोनग्रो लांबाय दा, थु थांसै। गैयालै नारजि बिजांदो दाय हाल्ला खालामजागोन नायग्रोनानै, थौ माबार माबार थुदो। बिदिबालाय फट'फोरबो लानांगौ आंहा। बहा थांनो नागिरदों बिसोरो बमब्रमा अमा राजामोना सिख्लाफोरखौ लानानै? आयु मालाय मालाय सिख्लाफोरजों जि ज' ज' बेरायलायदों, आंजोंबो बेरायलायबो थाफाबावाखैसो बे अमा राजाया आंजों। थिग नङा बायदि मोनदों आं बिसोरनि इरादाखौ। होमबा मोनसे खामानि मावदो नोङो, बिसोरनि उन उन थांनो मा खालामदों नायखोमालाय, थांलाय थांलाय। दा सोलाबालै आं बिदियाव। है जौ बथलसे होगोन थां नोंनो। नांगोन नाङा बिदियालाय, थाङो थाङो र', बे खान्था गेलाया दुरबिनसोखा र', बहा बहा थाखोमा हाया माने इन्जुर गुदुङाव थाखोमा, माने आं सौसिमना नुरजोबखायो बे सन्थलानि दुरबिना र'। अमा राजाखौबा थिग मोनलाय लाथाहाय आं बाराखौबा, बे एकदमबारे रिबन फिथा खालायलायनायजोंसो जि सिथाब सिथाब बाल। र' दा सोंथारगोन आं बेखौ सोर मा जायो होननानै। नङालाय माथो सों, आं माथो दहायनो सोंखांसिगौमोन आं। दाथ' ओंखाम ओंख्रियाथ' मोनजोबबाय, मानसिफ्रानो गोमाजोबना दङ माथो, बहा खारजोबखो मानसिफोरालाय? रान्दिनिखौ लाना फैखाबाय नालाय मोनबाय आरो, आंहासो दा बेरायनो थांनो मोनदों ना फट'खौनो लानो मोनदों, गैया मोनसे फट' गैया पिकनिकनि नामै। हाबाब हाबाब हाबाब, संनाय खावनायावनो दिन थांबाय, दा माला जागोन माला रंजागोन माला न'आव थांगोन, सानानो हाबनोसै आरो मानसिफ्राबो गोमाजोबना दं। लिंहरदो माबार बयखौबो। हाब बेबा बबेहाय दङ दाखि माइ गायनानै लिंहराबा जाबावगोन बिसोरखौ, बेबा बबे खना खनायाव बेरायहैखोलै? माबा फट'सो लानाय, फट' लानो थांनायसो नुला बायदों आङो, बबे हाग्रा खनायाव थांखो बिसोरबा? र' माइ गायनानै लिंहरनां। आय हर हर हर, आं लिंहरनि, नोंसोर लिंहरबा फैनाय नङा बिसोरो, आं लिंहरनि, हरलाय हरलाय हरलाय, लाबो लाबो। नोंसो हाखागोनबोलै, नोंनो लिंहरदो न'। आय लाब्रा टिमनि दाउला दाउज्रोमफोर बबे खनायाव। खनायाव मा उरगासिनो दङ, जेरावखि थाया माने थाबैनो गोख्रैनो नोंसोरो बे जायगायाव फैनांगौ। दुमफावनि खावलायनाय। हाय, मिनिफ्लांलाय लांबाय जों। हाय बाल, मिनियाखै एबार, रागा जोंना एबार। दुमफावनि खावलायनाय, दुमफावनि खावलायनाय, गोख्रैनो नोंसोरो थाबैनो 1 मिनिटनि गेजेरावनो मोनफैनांगौ। बहा दङ, मा खामानि मावदों, खामानिफोरखौ आद्रा दोनथ'नानैबाबो नोंसोरो बेयाव थाबैनो सफैनांगौ। जोंना जानाय लोंनायनि लाहार फाहार जाजेननोसै, थाबैनो मोनफैनांगौ। बहा दङ? नङाबा नैबे फान्थिखिलिया गोजा जानोसै, खोनाबायना? बहा दं नोंसोरो? थाबैनो मोनफैनांगौ।